बेलकनिनि बायग्रेब्रेब देरा मैला नांफबनाय मुजा हुक गैयै नायब्लां गुन अरनाय हाब्लां नोजोरथिया बैफोरथिं जेराव दङ गोजाम नेरसोनथियारि जिलिर गावहरो बोरला थिरजों माखासे फलान गोसोम मुखा गाननाय दा समनि मुखुबथिया नोंनि मोखाङाव आंनि मोखाङाव नों मुदान्दों गोदान आयरासि ग्लबेलाइजेशननि मर्डानिज्म मुगा उरायबायदों खुन बिफांनि थुला बिरथिं बायदों अख्रां सा सा फंसे सैथो बिबुंथिनि थाखाय होनाङो गोबां बानबुंथाय थिखानाय समनि गुथालखौ सं दाननानै सिमाङाव बारो मोननै लैथो मोगथाङाव मोनफैयो मोनसे लैथो रुगुंसिम बैथा होलांनांगौ समा गोदोयो लैथो गेजेराव माखासे सागर फेनानि हेंथायाव नोजोरथिखौ खेबसे फिदिंना नायोब्ला नुयो सानस्रिफोरा गोजावदों गांगा थफाफोर बायदि बोनथुमब्लाबो बियो ज' जाया गेवस्राफिनो थफ्लानिफ्राय बायदि मैया लाइ लथर मोनदां मोनो गोरबोखनि मैखुननि मावखांनाय गोजोन्थों।